खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दासान्दि रायजोनि दाब दाब जायगायावनो गोबां दैबाना जादों। थिग बेबायदिनो चिरां जिल्लानि बिजनी फानबारिनि बिजयपुर आरो सावरां गामियावबो अखा हानायनि थाखाय दैबाना जादों। दैबाना जानायजों न' बांफोरा गासैबो लोमसावदों। लामा सामा न' बां गासैबो दैजों लोमसावनानै सुबुंफोरा हालाय हाफाय जानो गोनां जानायखौ नुनो मोननाय जादों। दैबाना जानायाव जेबोखौनो रैखा खालामस्लाबनो हायाखै। न'नि जिब जुनार दाउ अमा बोरमा बेफोरखौ जेबोखौनो रैखा खालामस्लाबनो हायाखै होननानै फोरमायथिदों। खुनुरुखुम सुबुङा जिउ रैखा मोननो हादों, नाथाय गासैबो न'आव थानाय मुवा बेसाद सि जोम माइरं दैरं दैजों सिजोबनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। उन्दै उन्दै गथ'साफोरनि गाननाय जोमनाय सि जोमाबो गासैबो दैजों सिजोबनो गोनां जादों। बेनिखायनो बिटिसि सोरखारनिफ्राय जाहाथे अनसुंथाइ होयो, जानाय लोंनायनि राहा खालामनानै होयो, जाहाथे थानायनि राहा खालामनानै होयो, बेनि थाखाय सोरखारनिसिम खावलायहरदों भुगिनांनाय रायजो राजाफ्रा। बेनि अनगायैबो खर'सा आसामनि दाब दाब जायगायावबो दैबाना। गुवाहाटीजों लोगोसे खर'सा आसामनि मोनद' जिल्लायाव माखासे साननिफ्रायनो गोबां अखा हानायजों मोनद' जिल्लानि गोबां गामिफ्राव दैबानानि गोहोम। आसाम स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटिनि रिपर्टनि बायदिब्ला शिबसागर, लखिमपुर, दरं, सनितपुर, धेमाजि बेफोर जिल्लानि सिङाव थानाय गोबां गामिफ्रावनो दैबानाजों लोमसावदों, जायनि थाखाय भुगिनो गोनां जादों सुबुंफ्रा। बेनि अनगायैबो कामरुप आरो कामरुप मेट्र'पलिटेन जिल्लानि सिङाव थानाय गंनै गामियाबो दैजों लोमसावनो गोनां जादों। गुवाहाटी नोगोरजों लोगोसे गुवाहाटी फारसे थांलाय फैलाय जानाय जराबाद लामायावबो गोबां दैबाना। दैया लामा सामा जेरावबो लोमसावजोबदों, जायनि जाहोनाव थांलाय फैलायाव गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों सुबुंफोरा। बर' राव जौगाहोनायनि थाखाय आसाम एसेम्ब्लियाव एमएलए रबिराम नार्जारिनि बेसेन गोसा राव दैखांनाय। फोरमायथिनो गोनांदि आसाम एसेम्ब्लियाव दा बाजेट सेसन जागासिनो दङ, जेराव दिल्लीनि JNU अदेबानि जवाहरलाल नेहरू इउनिभारसिटियाव बर' राव जौगानायनि थाखाय आरो बर' स्टाडि सेन्टार बानायनो थाखाय आसाम सोरखारनिफ्राय जाहाथे JNUआव 10 कौटि रां हरो, बेनि थाखाय राव दैखांदों BPFनि एमएलए रबिराम नार्जारि बिथाङा। एमएलए रबिराम नार्जारि बिथाङा सदनाव फोरमायथिदों दि बिटिसि सोरखार आरो दिल्लीनि JNUनि गेजेराव मोनसे सावरायनाय जादों आरो MOUबो साइन होनो थांगासिनो दं, जेराव JNUआव बर' रावनि MIL सोफानो थाखाय सावरायनाय जादों, जाहाथे बर' हारिनि रावखौ जौगाहोनो थाखाय फरायसाफोरा JNUनिफ्राय बर' MIL लानानै मास्टार डिग्री खालामनो हायो, बेनि थाखाय सावरायनाय जादों। बेनि अनगायैबो बर' स्टाडि सेन्टार बानायनो थाखाय सावरायदों, जेराव बर' हारिनि राव, हारि, हारिमु, थुनलाइ बायदि बायदिनि सोमोन्दै फरायसंनो हायो। बेजों लोगोसेनो मिउजियाम बानायनाय जागोन, जेराव बर' हारिनि दामजुफोरखौ लाखिनाय जागोन, बेनि थाखाय सावरायनाय जादों होननानै फोरमायथियो। बेनि थाखाय बिटिसि सोरखार आरो JNUनि गेजेराव सावरायनाय जादों आरो JNUआ बेफोरखौ मावफुंनो थाखाय बिटिसि सोरखारनिफ्राय 10 कौटि रां बिदों होननानै फोरमायथियो। बिटिसि सोरखारनाव बिनाय बे 10 कौटि रांखौ जाहाथे आसाम सोरखारा JNUनो हरो, बेनि थाखाय एमएलए रबिराम नार्जारिया आसाम सोरखारनिसिम खावलायो। लोगोसे बिथाङा बुंथिबावो दि आसाम बिधान सभानिफ्राय बर' रावखौ खोमोरनो थाखाय बा गैया खालामनो थाखाय मोनसे सोलो बाहायनाय जादों होननानै बायजोआव गोबां नंखाय खौरां गोसारदों। बेनिखायनो आसाम सोरखारा जाहाथे JNUनो 10 कौटि रां हरनानै बे नंखाय गोसारनायखौ फोजोबो आरो आसाम सोरखारा दि बर' रावनि हेंथा नङा बेखौ दिन्थियो, बेनि थाखाय JNUनो रां हरनो थाखाय खावलायो एमएलए रबिराम नार्जारि बिथाङा। थाइलेण्डनि गंसे बाराव अर नांनानै सा 28 सुबुंनि जिउ खहा आरो सा 25 सुबुङा गोब्राबैनो अरजों खामजानो गोनां जादों। थाइलेण्डनि राजथावनि बेंककआव जानो मोन्दों बे अर खामनाय जाथाया। बांसिन गोथै देहाखौनो बाथरुमनिफ्राय बोखांनो हादों। बाराव जोबोद गोख्रै अर खामनायनि जाहोनाव गाव गावनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय बाथरुमाव हाबनानै थादोंमोन गोबां सुबुङानो, नाथाय गोबां अर खामनायनि जाहोनाव बा अरा गोबां गोख्रैथिजों गोसारनानै रोहो रोहो खामलावनायनि जाहोनाव उखुन्दै जानानै हां मोनैलाय गोबां सुबुङानो जिउ खोमानो गोनां जादों। अर खोमोरग्रा बिफाना फैनानै अर खोमोरनायनि हाबाखौबो मावफैदोंमोन, नाथाय अर खोमोरनायाव गोबां समय लानायजों लोगोसे अर खोमोरग्रा बिफान फैनायनि सिगां अरा गोबां खामनानै खहा खालामखाबायमोन, जायनि थाखाय सा 28 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों। सासे सुबुङा फोरमायथिनाय बायदिब्ला एसियाव सर्ट सार्किट जानायनि थाखायनो बेबायदि अर जोंब्लावदों होननानै फोरमायथिदों, नाथाय बेनि सायाव दासिमबो रोखा नङा। बेनि सायाव नायबिजिरनाया जागासिनो दङ। आसाम राइफलनि जवाननि सायाव गाग्लोबनाय। आसाम राइफलनि जवाननि सायाव थांखिनानै आईडी खुबैदों, जायजों जिउ खोमानो गोनां जादों आसाम राइफलाव मावनाय सासे जवाना आरो 4 जोखोम जानो गोनां जादों। नागालेण्डनि चौमकेदिमा जिल्लानि सुकभी खाथिनि
खपानालायाव जानो मोन्दों। बे जाथाया दुथांफ्रा आइडिजों बेफ्रुहोदों, जायनि जाहोनाव आसाम राइफलनि सासे जवाना जिउ खोमानो गोनां जादों। जिउ खोमानांनाय आसाम राइफलनि जवाननि मुङा हाबिलदार महम्मद इकबालमोन। लोगोसेनो साब्रैया जोखोम जानो गोनां जादों। फिन सिखाव क'क्राझाराव फिन सिखाव न' रावबो गैयैखौ खाबु लानानै सिखावनि उदखार। सिखावा लुथिनानै लांबाय 7 लाख रांनि सना रुफाजों लोगोसे 25,000 नोगोद रां। क'क्राझारनि सुभाषपल्लियाव जादों बे सिखाव खावनाय जाथाया। जयदीप शाह रय, जाय बिथाङा फालांगिरि, बिथांनि न'आव सिखावा हाबदों। खोरखि सिफायनानै न' सिङाव हाबदों होननानै फोरमायथिदों। बिनि उनाव लकारखौ सिफायजोबनानै न'आव थानाय सना रुफा गहेनाफोरखौ लानानै थांनायजों लोगोसे न'आव थानाय 25,000 नोगोद रांखौ लांदों होननानै फोरमायथियो। बे जाथायखौ लानानै क'क्राझार पुलिस थानायाव एफआइआर होनाय जाबाय होननानैबो फोरमायथिदों। किन्नार बा हिजरानि गाग्लोबनायाव सासे सुबुङा जिउ खोमानो गोनां जाबाय। थैनाय सुबुंनि मुङा हरेश्वर देखा होननानै मिथिनो मोननाय जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला रबिबारनि हराव लामायाव थर गैयै हालोदाव गोग्लैनानै थानाय थासारियाव बोखांनो हादोंमोन हरेश्वर देखाखौ। बेनि उनाव GMCH देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो थाखायबो थिसननाय जादोंमोन बिथांखौ, नाथाय बिथांखौ दा रैखा खालामनो हानाय जायासै। बिथाङा जोबथा हां लाबाय। गुवाहाटीनि नोगोरमानि भुटनाथआव जानो मोन्दों बे जाथाया। किन्नर बा हिजरानि गाग्लोबनायावनो बिथाङा गिबियाव गाज्रि जोखोम जादोंमोन। बेनि उनाव बिथांखौ रैखा खालामनो थाखाय देहा फाहामसालियावबो थिसननाय जादोंमोन, नाथाय रैखा खालामनो हायासै। जोबथा हां लाबाय GMCHआव। जाखांबायना जाखांबाय ओमफ्राय दा माबायदि नुखो? सिगां मोजां नुदों, मोजां नुजोब्बायना? सिगांथ' नुवाखैमोन ना? नुवाखै आं इसेबो दासो। नों दा माबायदि मोनदों? मोनदों सानसेयाव। दाथ' नुजोब्बायना? बेल'सै। सिगांथ' नुदोंना नुवाखैमोन ना? दानि नोंसिनि महरखौ नुवाखै। दा नुबाय। मोननैबोथ' नुवामोन ना? नोंसिनि महरखौ दा नुजोब्बाय। दाथ' मोजां नुबायना? ओमफ्राय दा नोंथांनियावबो मेगननि जेंना जादों नामा? जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादोंब्ला नोंथाङा बङाइगावआव थानाय आइ हस्पिटालाव थांनानै मेगनखौ आनजाद नायनो हागोन। गुबुन गुबुन मेगननि जेंनाखौ फाहामनो हानायनि राहा दङ बङाइगावनि आइ हस्पिटालाव। लोगोसेनो मेगनाव जालामा खोबनायखौ पेक' कम्पिउटार मेसिननि गेजेरजों अपारेसन खालामनो हानायनि राहा दङ। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जेंनाफोरखौ नायनो हागोन आरो फाहामथाय लानो हागोन बङाइगावनि आइ हस्पिटालनिफ्राय। बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गुबुन गुबुन डक्टरफोरखौ मोननो हागोन, जेरै डक्टर आशराफुल आलम, डक्टर मेघाली शर्मा आरो डक्टर रुमि दास। बिथांमोनजों नोंथांमोनहा लोगो हमनानै गाव गावनि मेगननि जेंनाखौ फोरमायथिनो हागोन आरो आनजाद नायनो हागोन। थावनिया जाहैबाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव आरो बास स्टेन्डनि साखाथियाव। फोनांजाबनो थाखाय 6900949900 बे जानबुं नाम्बारावबो नोंथांमोनहा सुलाद लाहरनो हागोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।